आगोलावनो बिजेपियाव माने बिपिनिफ्राय फैदोंमोन आरो आङो फिलियाव आङो माबा दंमोन नालाय केसियारमोन नालाय ओमफ्राय बेनिफ्राय फैनानैथ' आङो बिजेपि दलाव मनरन्जन सारनाव आं जयेन जाखानाय बेनि गेजेराव बिसोरो हठात आंनि न'आव फैबाय एमसिएमएलए सारनि न' आं एकदम माबा जाबाय नार्भास जाबाय आरो ओमफ्राय अरुनदयनि बाथ्रा होनबाय बिसोरो अरुनदयनि बाथ्रा होननायाव बिसोरो होनदों आरो जे जोंनि कयजन मानसिफ्रा रायलायगोन दा नोङो जोंनाव फैफिननांगौ ब्लकआव नोंखौ लांसै होननानै ओमफ्राय आं होनदों आंथ' थांनो हाया आं थाङा आंहा मनरन्जन सारनाव दायथ' दं आं मनरन्जन सारखौनो मनरन्जन सारजोंनो थागोन आं बिजेपि दोलोआवनो आं माबाखानाय जयेन जाखानाय बिजेपि दोलोआवनो आं गोसो हरसिगोन आङो दायथ'खौ आं पालन खालायलांगोन आं बिजेपि दोलोआवनो आं थागोन आंखौ नोंसोर लुबैनानै लाब गैया होनखादों आङो बेनो आरो दा गोजोनबाय दा नोंजों लोगोसे साबोसे दिनै जयनिं जाग्राफ्रा साबोसे दिनै बेहाय जयनिं जाखो दिनै आंजों लोगोसे गोबाङानो जयनिं जादों दाब दाब जायगानि फैदों दाब गामिनि फैदों जोंना नेपालपारा सिट आरो दाब दाब गामिनि फैदों एसे गोबाङानो जादों जयनिं गोदान दा नोंथांनि जे मिथिनायाव दतमा कनस्टिटुवेन्सियाव बिजेपिआ देरहानाया खाथां आं बेखौ होनो हाजारबार होनगोन 100 बार होनगोन बिजेपिआ 100 बार देरहागोन आं बिजेपिजोंनो गोसो होसारनानै आं खामानि मावगोन मनरन्जन सारखौनो आं देरहासार खालामनो आंहा माबा दङ गोसो दङ आरो आं सारजों थांफाबाय थागोन